बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि जे मोनसे दाय मावनायनि गेजेरजों बिथाङा दिनै एरेस्ट जानानै दङ आरो एरेस्ट जानानै दंब्लाबो नाथाय बिथाङा बेल लानानै दिनै फ्रिलि दिनै मुभ खालामबाय थादों आरो बेल लानायनि गेजेरजों बिथाङा थांनाय माने जुलाइ दाननि 17 तारिखसिम बिथाङा भाइस चेन्सेलर हिसाबै बे इउनिभार्सिटियाव अफिस हल्ड खालामदोंमोन। गोबां दल संगठन बा गोबां फरायसाफोरनि खुद्रिनाय आरो दाबि दावाखौ नुनानै बे इउनिभार्सिटिनि चेन्सेलर तथा माने गभर्नर अफ आसाम बिथांखौ लिभआव थिनहरदों नाथाय जों लुबैदों जे बे इउनिभार्सिटिनि मान मर्यादा आरो बे इउनिभार्सिटिनि सिंनि फरायसा आरो इउनिभार्सिटिनि सिंनि एफिलिएटेड कलेजफोरनि फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो बिथांखौ माने भाइस चेन्सेलर पस्टनिफ्राय रिमुभ खालामनांगौ जोङो बेखौ दाबि खालामबाय थादोंमोन नाथाय बिथांखौ लिभआव थिनहरनायसो जोङो नुदों। आरोबाव दाखालि जोङो बिथांनि लिभखौ एक्सटेनसन जोङो खालामनाय नुदों बेफोरखौ जोङो माब्लाबाबो गनायनो गोसो जायाखै। बिथांनि चार्जेस माखासे एभिडेन्स बा बिथांनि क्रिमिनेल एक्टिभिटिनि माखासे एभिडेन्सफोरा दिनै सिएम भिजिलेन्सनि आखायाव दङ एन्टि कारापसन माने सेलनि आखायाव दङ आरो बे माने एभिडेन्स थानायखायनो मोनसे प्रिभिलेज मोनसे पस्टनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम दाङ'रियाखौ जितु एरेस्ट खालामनो हादोंब्ला एभिडेन्स थासेयाव बिथांखौ मानो दिनै बिथांनि पस्टनिफ्राय मानो रिमुभ खालामनो हाया बेखौ जोंनि माने चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथांनिसिम जोंनि प्रश्न आरो दिनै मा होनदों गभर्नर अफ आसाम बिथांनिसिम जोङो प्रश्न। बिथाङा दाय मावनायनि थाखायनो एरेस्ट जादों मोनसे प्रिभिलेज मोनसे पजिशनाव थानानैब्लाबो अब्ला बिथाङा प्रिभिलेज पजिशनाव थानानैब्लाबो दाय मावनायनि थाखाय एरेस्ट जाबायब्ला बिथाङा दिनै बे पस्टनिफ्राय रिमुभ जानांगौ आरो जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै जेरै गोदान भाइस चेन्सेलर नांगौ आरो बे इउनिभार्सिटिनि समायाव रिजाल्ट होनो हायै बा ग्रेड कार्ड माने इस्यु खालामनायनि माखासे समस्या आरो बैफोरबायदि माखासे समस्याफोर आरो लोगोसे कनस्ट्राक्शननि फान्ड माने मिस अप्रोप्रिएशन बा रिक्रुइटमेन्टनि माखासे एन'मेलिस बा रिक्रुइटमेन्टनि माखासे स्केम नैबेफोरबायदि थासारिफोरखौ जों जेरैबायदि नुबाय थादों बिथांनि नेतृत्वआव जानाय दा बेखायनो बिथांखौ जोङो खुनु पयन्टे जोङो फार्दार जोङो बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया। बेनि थाखाय गभर्नर अफ आसाम बिथाङा माने थांखि लानांगौ आरो दिनै गभर्नरजोंनो दानानै होजानाय मोनसे कमिटिया दिनै इउनिभार्सिटियाव भिजिट खालामदों आरो बे भिजिट खालामनाय टिमखौनो जोङो दिनै एबसु बर' थुनलाइ आफाद बेंगलि फेडारेसन गरखा समाज एससि स्टुडेन्टस इउनियन बिटिआर आख्रासु राभा स्टुडेन्टस इउनियन आरो सुत्रधर माने सन्मिलन बा बायदि बायदि जोंनि माने बेंगलि फेडारेसन बेबायदि जोङो जौथ' भाबै जोङो दिनै जइन्ट सिगनेसारजों जोङो दिनै बेवहाय मोनसे दाबि बिलाइ होदों। नङाब्ला फैबाय थानाय समाव जोङो डेम'क्रेटिक माने मोनसे आन्दोलनखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन लानो थाखाय जोङो थांखि लादों। गोजोन्थों। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इंआव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम सा सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेसियलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।